다 그방마 에밀레 아무튼 그방마 보러 놓고 우리 그방마 놓고 좀 라이탕나이 시병 포지션 소사이트가 보러 정말이는 시간 저너 보디디 아나 보디디 안 보드 supply 가이 नंगनो मुदे खाइरनाय नंगनो लामा काहाबदि हिमिनाय दै गाहाम नुरिनाय कारेन्ट थांदिया खायनाय कारेन्ट सब समय तंनाय आबाके गोबांमा बरा गोबांमा कबि थाङा किन्तु सुनुखा सब माने सिगांथ गोबांमा बरक न गोबांमा लिडार न गोबांमा कक साबायो किन्तु माने जोंथ तामिननि खाथं खाजाखाय खापवारखाय जों कप्लाय खायबर हरसिनि आश्रम बायनो होजे खायबानो आबुन परेखाय कप्लाय मन परेखाय सुनखेबो नाया सुनो जे कक दिक्लामारो अ कक रनो बर काइसेबानो पुरन खाया आबहाय मांनो गोबांमा बसरुमबो जों आम देहाके मालाय थांगा ओमफ्राय बायथां दाबो सिनि जे दिनैनि साखि जे सिनि गरम गोनां सिनि एमडिसि सा जे कक दिक्लामानि जे एडिसि संमारिनि सिगां जुदि आं गुबैनो सिनि बबाग्रानि थुइदु लंबाय तिप्रा मथानि बुंगो जे आं बुट बासामानि अ बुट बासामाव जुदि खोप्लाय थाखाय आनि बिसानि बाता जे एमडिसि इंगै आं जे बाता मामानि अ बाता जे बिनि 9 हाल आश्रम बारिओ जे जत्त बिसि क्लायमानि बिनि खासुक्ति ब किसा बिसाखाय बिनि बाता न सुबानानि नै ब साक्लायमा दङ गाबोन बागैनो सुबना हामबाय मारिओ आं जत्तनो कयनाय तिनि जे बासायबारिनि म बिसिनि बिसिनिबो बतिनि बिनि बाता न बाना थाङि दङ आं जत्तनो कयनाय बिनि बागै जत्तनो पाका कायसे जाबा फरमान बागै बेले हामबाय गाबोनो नादि जों गोबांमा आंखालनि सागा गोबांमा नेता गोबांमा पार्टी जोंनो गोबांमा थक लांगा किन्तु जों दाबो आसुक माने तामिननि 70-72 बছर गोसा पर्सन कुकुर कक्रां गुलाबी जतन थायो जोंनो ककबानि लांगा आमति हेगे गोबांमा थक जासुका जों दाबो थक जामां माने गुबै सिन बसकां फाय दं बसे जोंनो गुबैनो सिंनो लंया आमहाय जोंलाय दं गां आबनो थक गसारा मुसुंगो सिनि बागै दाबो कायसा गुबै कथारगै सिन बुबाग्रा सिनि तिप्रासानो सिनि गुंथाय बारानो मोनथांनाय नै बबस्कां फायजा जों बनो लगी मारि लायनाय जतन पालखाय आगि जे थकनाय तो थकनो अकलांका जों बनो ते माने आबनो